खोथिया स्र' जादो दिनबा नै बरियानो। लोगोफोर बाब गरमा जाला माथो अखा फैनो रोंथारला नै बालिं लालायबाय ना हमहैलायनोसै गरमाव ओरैबायदि डेन्जार जाबाय बोथोरा अखा हानो रोङाखैलै जोंनियाव बापारे डेन्जार खाट्रा रानखाव रानसि जाजोब्बाय ना हमलायनोसै नायलांबाय थादो नै एबारावबो गोजानाव नङा न' खाथियावनो हमगोन आरो ना एबाराव नायलांबाय था नोंथांमोना मा ना मोनो आरो ना बे न'नि फुख्रिमोन रानजोब्बाय दैयानो गैला बाहायल'सै दैया नायालाय दंखौमोन आरो ना ओइलाय इयाव हमगोन नाखौ नायगासिनो हमग्राफ्रा बेयावनो आरो ना नै मा ना मोनो मोनासै
Naya. Ini kangkrai dah kubek. Na buat tiang sang gede-gede nih dong. Dia itu paling besar kan itu. Nah. Na buat tiang pura. Pasang londai-londai. Oh, jenis ni. Ini gugum-gugum kak. Nih. Ini masih tuh. Biti-biti jangan kau na buat tiang nih. Na buat tiang nih. Menjalaiसिगोन. हमखांबाय थांनोसै दायो नाखौहाय माथो खालामनो ओरैनो थास्लायस्लाय ना हमना जानायानो गाहामसिन इन्टारेस्ट मोनजालायसिगोन हमनाय ना हमनाय हमालासिनो थानायबा मोनजालामोन आरोना नै नास्राय खांख्रायाबो बर'नि जायगाखायनो खांख्राइ बर'सो मोनदों नै साम'बो दोङो नाबो दोङो ओमफ्राय बे ना सायनाय नै ना बोथियाफोरा गोगोम नै मासे गोलैबाय हायाव आरो बेयावबो दंबावोसो आरो बेयाव साम' ini menjalaisin nih हमनाय ना हमनाय खोथिया स्र' जादो दिनबा नै बरियानो खांख्राइखौ मोनजागोन मैथादों सामखौ दावा सामखौ नै माबा फैदो खेबफैदो दावा लांना फैदों जाबाय मोनजासिगोन